लोगोफोर खुलुमबा बयखौबो ओमफ्रायो मा होनो थास' बिसं लायनो नागिरदों आरोखि जोङो थास' ओंख्रि जानो लुगैदों माने सासे मा होनो बिजानैहा नाफाम होफैनाय दङ एसे बेखौनो थास'जों नाफामजों जानो लुगैनानै नागिरदों आरोखि दखानफ्रावबो ओंखारलाना नङाबालाय मुथासे बायबानो थोयो ओमफ्राय नुयैखाय जोंनो बोराय बुरै नागिरनो होननानै फैबाय जाबा गंनै लाखाबाय आंबो दं खेबग्रा नालाय नुजानो हाला आङो खादा लाखाबाय आरो नैबेहाय न' गुदियाव मोनबोदों नै बेखौ थास'आ गोरलै गोरलैयासो गोथाव जायो गिदिर गिदिरा बारा गोथाव जाया गोरलै गोरलैखौ नागिरनोसै बायनाय जास्लायस्लाय बायनानै जास्लायस्लायबो आरो मोनखाया थास'खौनो मोनला जोंनिथिं मोनला आरोखि दस्रायाव मोनबाबो जिलि अमा लानाया बारा जाबायना जिलि फावगालि बोरैहाय थास'आ नै मोनजेनबाय नै बिदिया गोथाव जायो सिगाङाव थायोमोन ओमफ्राय दा नुला जिनिसखौनो बिदिखौनो हानसै आरो बिदि फिसा फिसाखौ ओरै हाख'लायनाया गोथाव जायो दा बुरला बुरसिया थावासो बिदि फिसा फिसायानो थिग आरो खेबसेनो सुनानै संनांसिगौ बेखौ हास'बाय थानांला नोगो थास' दंमोन गोदो बाहाय गैथैला आंबो आगोलाव अमा लाबा बहाय हाफैनो मोन्दोंथ' दै गिदिरावनो हाफैदों आङो अमानो आदारा माखौ होगोन माखौ मागोन जायोना अमा लाबाथाय माखौ हास'खो माखौ दोनखो बेखौ नाङा आरो माखौ बिलाइखौ लाया दा ओरै हाग्रासो बैजों गामि दं गामिया मोजांथार जोंनि गामिया मोनायाव गिथावथाव आरो मोनायाव मैदेर फैयो ना सानावथ' जि मोजां जोंनियाव बारा फैबावासो फैबाबो ओरै थमब्लेटसो थाङो खोलाहासो डिस्टार्ब खालामहैयो जोंना न'आ बैयाव बै नुहुरनायानो गोरिब गुन्द्रा गोदो माइ गायजोबोमोन बावदा रावबो गायला माइया मैदेर उपद्रबनि थाखायनो मैदेरा गोदो बिदिद्राय नङामोन जों उन्दै उन्दैयाव दा बारानिफ्राय बारा जाबाय उपद्रब खालामबाय रावबो माइ गायला न'खरसे न'खरनै गायनायबो नोङो देवथि खालामनो हाला मैदेरखौ ओरैनो थाजोब्बाय गाज्रि जाथायजोब्बाय आरो हाया बिदिखौनो नांगौ थास'खौ हाथ'नोसो हालांनाय नङा फानहैसै नामा बिदि नायबाथ' नुवा थास'खौ हाबासो जमा जागोन आरो दा जिलि ओरै फैलाय सना ओरै फै एब्रा जिलिखा नोंबो थास'खौ मोनजानाय नङाहाय दै मेंलायलायबाय ओंखाम जाखांग्रोमोना ओंखाम जाखांबायबो फैबायबो डिउटि दङना बेखौ हाखांनानै दुगैनानै अफिसाव थांनांगौ दखान थेलेबलेब होयो नालाय गामियाव ओंखायनो समखौनो मोना बैदि खायसेथ' नै बोथिसे जानोसै नायलाय नै थास'आ माबायदिखौ हायो बिदि गोरलै गोरलैथार आरोखि बेखौहाय ओरै थुसोलायबाय थुसोनांगौ नामा दाबाखौ ओरै नारसोलायथारनांगौ सिंनिफ्राय लाबाय ओमफ्राय आं फांसेबो गालांजोबखागोन सिंथि सालायलायबायहाय गं सोनानै थाबायना हायाखै बेयाव मा खालामो होन्दोंमोनलाय नोङो बेयो आंनि बैसागुबाथाय फट' शुट खालामग्रा जायगासो बे आंनि गार्डेनसो ओमफ्राय गार्डेना नायगोन थांखु बिरगाव बैसागाव मोजां जायोना ओमफ्राय बैसागावहाय बिराद साइस साइस पिंक कालारनि माबा बारो आरो बिबार थांखु बिरगावहाय बिराद साइस नुसै ओमफ्राय आंहा फट' लानो रोङा नालाय खेबजासे खेबजायो 100 थाबाबो गांसेबो मोजां जाया मोनसेबो मोजां जाया ओमफ्राय
खस्थ'नि एखमबा होयो एखमबा होआ फटक लानानैहाय देलायनोबो रोङा नालाय ना देलायनोबो रोङा जाहैबाय बुरिबायबो जारलाथार मालाय खायसे बुरिबाबो राफोद देलायनानै फट'सुट लासो गारनो हायो रोङा माबा गामि सिंनि मावदाम लानानै जाग्रासो जारलासो जागोन गिथावथावथारना बेजों मोनसे जिनिस नायनो मा जिनिस मा बेयो सिनायानो बाव मैदेर आगान सिनाया मैदेर खिया बै दं मैदेर खिया मोनायाव बाव दुगैयो दैज्लाङाव नायगानो सिनारि थाम्फै बेरगाव बारिजोब गिथावथाव हारसिं फैनो गिलायलायो आंथ' फैखाया हारसिंबा हारसिङैबा बिसिम फैनांगौबा नै थ' होगोन माबा लायनानै फैथां होनबाबो फैनानै थाङा आङो गियो दा बारा साइस नुवाखै माने बैसागआवसो मोजां नुयोना गोदान बिलाइ खिलिनायजों बिबार बारनायजों सोमखोर गोथां नैबे गानाय जायगायाबो गोथां जाजोबो आरो बे हाग्रायाहाय बे गाग्रायाव बिबारा हाग्रानि बिबारा नैबे जा साइस बारोना साइस नुथारो ओमफ्राय थास' गुफुर जोंनि थास'आ गोथाव जाथारोथ' जोंनि थिंनि थास'आ ओरै सेरफांगुरि रिजार्भ ओरै हाग्रानि नुबाथाय थोलायलाया बायग्रोजोबो रिजार्भनि थास' होनबाथाय दाथ' रिजार्भ बायदियानो नंला बहाबानिया जोंनियाव बेरायफैबाथाय थांसोबालायो मोजां मोनफैनायानो हारसाफोराथ' मोनामानि बेरायफैलाबायो हरबाबो थाङा नागिरो मोना होननायसो जाबाय न' खाथियाव दङ न' सिङाव सेर सोरबा हाखोन्दासोगोनहाय मानसिफोर हाखांबायगोन खेबसे माने बिबां खेबसे जाखै मालायबा गैला आरो ओइ थांबा मोनबावगोन जोंनि माबा फुख्रि माने जाम्फै माखासेयावहाय मालाय नैबाव जि ना मोनोहाय साइस ना थायो बाव बारलिबो मोनो ना गोरि मागुराथ' जा थाखायो जानो बालायनाय मालाबाथ' मैदेर खिया हनै थास' नागिरबायानो थास'खौनो गारनानै दा थांनो नागिरदों बे थास' बागानसोमोन थास'आनो गोमाजोब्बाय नाखौ खेबबाय थागोनलाय हानसां हादो होमबालाय थोसिगोनलै बेवहाय हानानैनो न' खाथियाव हानांलायनाय नंला हिन्दी रोंबावोसो मालाय जायाखै जानोसै थास' हानो लिंबोग्रो गावनो रायखांग्रोजाया बाबावबाय थांसै थोबाय मेल्ला न' खाथियाव हानो होनलायनायखौ हाथ'ला मालाबा जानोसै न' खाथिनिखौ खाब्रबनानै चलो होमबा फैदो